खुलुमबाय। दिनै 5 मे 2024 रबिबार। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलाव सासे सेंग्राखौ खावसे जि-जोम गैयै थासारियाव बुथारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो थैनाय सेंग्राखौ लकेलनि मानसिफ्रा रावबो सिनायाखै आरो बिनि मुं, बियो बबेनि बेखौबो पुलिसआ मिथिनाय जायाखै आरो बे जाथायखौ बुथारनानै दोननाय होननानै सन्देह खालामनाय जादों आरो पुलिसआ स्पटआव थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। जामुगुरि हाटनिफ्राय आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै गान्दा गंजों लोगोसे सासे फलानखौ एरेस्ट खालामदों। फलानफोरा गासै 3मोन, नाथाय गुबुन 2 फलानफोरा खारलांनो हादों। हमजानाय फलाननि मुङा जाबाय हानिफ आली आरो बेखौ पुलिसआ बराली सापरिनिफ्राय एरेस्ट खालामदों। गुवाहाटीनि गणेशगुरियाव सासे सिखावआ फुटब्रिजजों थाबायलांबाय थानाय सासे मानसिनि बेगखौ सिख'नानै लाना खारनो नाजादोंमोन, नाथाय हास्लाबासै। साखाथिनि मानसिफोरजों हमथाना लाखिजानानै बुजादों आरो उनाव मानसिफोरा सिखावखौ हमनानै दिसपुर पुलिसनि आखायाव गथायदों। उत्तराखन्डनि रौरकेयाव इन्स्टाग्रामनि थाखाय सासे सुबुङा थैनांबाय। उत्तराखन्डनि रौरकेयाव सासे 20 बोसोर बैसोनि सिख्लाया मबाइलजों इन्स्टाग्रामाव रिल्स बानायबाय थानाय समाव बारमेल एक्सप्रेस ट्रेनजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैदों। इन्स्टाग्रामनि रिल बानायबाय थानाय समाव ट्रेन फैनायखौबो बे सिख्लाया थर गैयामोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय बैशाली। बैशालीया रौरकेयाव गावनि बिमायनि नखराव थानानै फरायगासिनो दंमोन। नागालेन्डनि डिमापुरनि सासे सुबुङा गुवाहाटीआव पिस्तलजों हमजादों। दायनिगिरिया डिमापुरनि, नाथाय दायनिगिरिया गुवाहाटीनि युवा नोगोराव रुम भारा लानानै थागासिनो दंमोन आरो बेनिफ्राय पुलिसआ पिस्तलजों लोगोसे पिस्तलनि गुलिबो हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राजेश राय। जोंनि बे आसामाव बांलादेशनिफ्राय आयेननि बेरेखा फैना थाफैनाया गोदान नङा। फैनानै थाफैदों। सोरबा 10 बोसोर जालांबाय, सोरबा 5 बोसोर जालांबाय आरो सोरबा 3-4 बोसोर जालांबाय। माखासे हमजागासिनो दङ आरो माखासेया दासिमबो हमजायाखै। हाइलाकान्दियाव आसाम पुलिसआ बांलादेशनिफ्राय आयेननि बेरेखा फैना थाफैनाय 2 बिमा आरो फिसाज्लाखौ एरेस्ट खालामदों। बिसोर 2 बिमा आरो फिसाज्लाया थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो आयेननि बेरेखा जोंनि बे आसामाव थाफैदोंमोन। हमजानाय बिमा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय आमिरुन बेगम आरो रुबेल आहमेद शेख। खौरांगिरिनिफ्राय राजखान्थि हानजायाव हाबफैबाय। मुगानि थान्दै निउज पर्टेलनि एडिटर-इन-चिफ बिनन्जय नार्जारिया बिपिएल हानजायाव जयेन जाबाय। नोंथाङा जोबोद प्रसार खालामबाय थायोमोन। दिनै मा खारनावहाय नोंथाङा जेबो इउपिपिएलआवहाय जयनिं जाखो? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ अनसायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय बावहरदों। बे समाव आङो बाव इउपिपिएल दोलोआव सासे भटार्स हिसाबै जगदान होआखै। आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु 3rd फेजनि MP बिसायख'थि, बेयाव NDA दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों आरो आं बे समाव बबेबा दोलोनि बा सोरनिबा खामानि मावबोदोंमोन बेबो नङा। मानोना आङो बिं ए रिपर्टार, आं बयनिबो खावलायनाय बायदि बयजोंबो खामानि मावबोदोंमोन आरो बांसिनै नोंथांमोना सोंनाय बायदि BPF दोलोनि खामानिफोरखौ आं बांसिनै मावबोदोंमोन। बेखौ बुंना लानायावबो जेबो आंहा अबजेक्सन थानाय नङा, मानोना आं BPFनि जानानै बांसिन प्रसार खालामबोदोंमोन। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा इउपिपिएलनि जानानै जिथुके नैबे समाव जिथु 3rd फेज MP बिसायख'थिनि थाखाय समानो गेजेराव साननैसोल'खासै। बेखिनि समाव जोङो जिथुके ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो माखासे गोहोम खोख्लैनो हायो हिसाबै जों बे समाव बुंगोन, जिथुके नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों, जों फिल्डआव गिदिंग्रा हिसाबै दिनै BPF दोलोआ हारसिङै नांदों। नाथाय बे जिथु नैबे 1 नं ST लकसभा समस्तियाव NDAनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो दिनै BJP दोलो दङ, इउपिपिएल दङ, बिनिफ्राय AGP दं। दा बिब्दिब्ला जों नुहुरखायो जे फैबाय थानाय समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहालांनो हागोन आरो उननि समाव जिथु BTC
बिसायख'थि बा काउन्सिल बिसायख'थिनि खोथाफोराव जों बैफोरखौ बुंहरनो हायो जे जि सरकारा दिनै रुलिं गभर्नमेन्ट, बे रुलिं गभर्नमेन्टनि थाखाय दिनै सरकाराव फैफिननाया गोरलै जायो बा सोरबा अपोजिसनाव थानायफोरनि थाखाय बे जोबोद गोब्राब जायो। दा बैफोर परिबेसखौ नुहुरनानै दिनैनि समाव जिथुके बयबो जोङो जौगानाय बिथिंजोंनो जों खामानि मावनांगौब्ला दिनै आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार बिथाङा दिनै बिटिसि आव सान्थि आरो गोजोनखौ गायसननो हादोंब्ला जों बे समाव जोङो बिथांखौनो सापर्ट खालामनानै जोङो फिन खनसे अनलायनायनि गेजेरजों माब्रैबा जोङो बिटिसि आव मोनसे सनानि बिटिसि दाफुंनो हागोन, बैफोरनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगौ होननानै आं सानो। बिपिएफ दोलोनि सायाव बेबायदि दुखु मोननाय गैया, खिन्थु पार्टिकुलार भाबै जुदि जों बुंनो थाङोब्ला जों जिथुके अट'प्रट' बिपिएफनि जानानैनो खामानि मावबोनाय, खिन्थु खैफोद आफोदनि समावबो जे नोङो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।